थुक्राझार UPPL BCDC नि आन्दाराव दुइ नंगाव आइफोलेनि आं गब्रा नाथाय आं अरिजिनाल आं UPPL नि मेम्बारखा आं UPPL जों दाजानाय सासे व्यक्ति गब्रा अरायबो आं गामिनि मान सन्मान मोननो आरो गामिखौ आं मोजाङैनो आं दैदेनगासिनो दं बिसार टिचार गासिखौबो खोनादों खोनानाया खिन्थु आंनि बिहामजो जायो मालनि होननाय बे मेम्बार जाबाय नालाय दानि BCDC नि बिथाङा आंखौ बुंबाय आफा नों खुमिथियाव थांनांगौनो आंथ' थाङो गब्रा हिसाबै आं बयखौबो ना होनना बुङा UPPL आवबो थांगोन BJP आवबो थांगोन सोरबा कंग्रेस फैदोंब्ला बे मिथिङाव आं जगदान होगोन होनना मानसि गिदिरफोर फैयो नामा फैयो होनना खिन्थु जइन जानांगौ होननानै बिथांमोना आंनो जेबो वार्ड गैया मिथिबाय ओंखायनो आं फैदों फैनायनि उनावहाय उपदेशफोरखौ मावथियाबो मोजां बुंदों चन्दनाबो मोजां बुंदों बखिलायनायालाय थाखायो जिखुनु पार्टियाव अब्ला आं जेबो साना खिन्थु लास्टआवहाय नुनो मोनबाय आर'नाइ गानहोदों गोबां मानसिफोरखौ ओमफ्राय आं हासुनो थांदोंमोन आंखौ नागिरलाबायदों गोबां मानसिफ्रा माहाय थांखो आमोखा होनना आंथ' खारनाबो मुङाबो ओमफ्राय आंखौबो बिसोरो आर'नाइ गाननांगौ होननानै आंथ' आर'नाइ गाननो होनना आं फैयाखै आं UPPL सासे मानसि आंखौथ' आंनि बिहामजो मालायनाबो जइन जानांगौ होनना बुङाखै ओमफ्राय आब' चन्दनाबो जइन जानांगौ होनना बुङाखै जिखुनु मिथिङाव थांनांगौ मानसि गिदिरफोर फैयोना आं थांगोन आं बेखौ ओंखायनो आं दुखु मोनदों गोसो गोरबोजों आंखौहाय थगायनानै माला गानहोनाय बे मोनसे मानसिनि मोजां साननाय नङा होननानै आं सानना थायो ओंखायनो गुबुनफोरखौथ' खालामदोंना खालामाखै गोबाङानो गानदों खिन्थु आं बिसोरनि थाखाय आं जेबो बुंनो रोङा आं गावनि बेक्तिगत आंनि जिनाखि सानदों आं बेखौ बुंबाय आरो दा आं बुंदोंमोन आं गाना होननानैहाय गानना साथाम साब्रै मानसिया आंखौ गोबानानै लांबाय ओमफ्राय सार मावथिया आंखौ गानहोबाय बेखिनिखौ अब्लाबो गानहोब्लाबो आं बुंबावदों आंनि गोसोखौ नोंसोरो गानहोनो हायाखै मोदोमखौ आं गानहोदों आं अरायथा आं UPPL नि आं सासे व्यक्ति ना आरो बिनि उनाव आङो नै मैया दाखालि जोंना माबाहाय बै सनारिफोरनि बेंथलावहाय गब्राफोरनि मिथिं जादों बेयावबो बिथांमोना आंखौ नुनानै मिडियामाव हगारनाय नुनानै मोखां सोमजोबनो बेस्राफोर अब्लाबो नार्भास दाजा होनना आं बुंदों आरोखि गोबाङैनो दंमोन आंथ' सानाखैबो मोनाखैबो हा आंथ' आं हारसिंमोन फंबाय दंमोन सासे एलट आं बेखौ दहाय बुंनो थांफिनना एसे नोङो फंबाय होनना आं लाजिना थांलेलै होनना दे थादो आं नोंखौबो ब्रा बुङा बेक्तिगत होनना खोनानो मोनदों दा BPN नि माखासे दैदेनगिरिफ्रा बिदिनो जबरदस्ति खालामनानै सोरबा फैसा होगोन मागोन होननानै थगायनानै जयनिं जादों होननानै नोंथांमोननि एरियायावबो बिदि जादों नामा नोंजों लोगोसे बेखौथ' आं बुंनो रोंले खिन्थु आंनो आंनि बिहामजोआ बे सासे आंनि बयनाबो जाखायो रसिलाजो आरो बिजों थांनानैहाय आंथ' दखान दं नालाय दखानाव थाहैदों बे समाव नै आफा जइन जानायनि 300 थाखा लादो होनना थाखाया आंनाव मेरला दं आंनो नाङा नांगौला नोंसोर बेखौ लांफिन आं लाया लांबो दोननानै साहा लोंदो जेबो दासानसै ना थांदों आरोखि नोंथांमोननि एलेकायाव दा रन्जित बसुमतारीखौ माबायदि देरहागोन बायदि आसा खालामो नोंथांमोना दाथ' सिगां जाबाय दाथ' जोंनि थाखाय नांगौ देरहानांगौ जेबो सिन्था गैया देरहागोन आरोखि